माखासे इउपिपिएलनि गुन्दाफ्रा फेरेंगानि फिसानाय नाम हरनि समावब्लाबो नोंथांमोननो इमारजेन्सि मोनसे आपडेट लानानै फैदों जोंहा बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव दाङाबाजि जानो थांगासिनो दं नोंथांमोना फुल भिडिअखौ जोबजासे नाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोना जोबजासे नायखांनायनि उनाव निश्चय बुजिना लानो हागोन आरो गोरोन्थिया थारैनो सोरनिमार आरो बे खामानिखौ सोर मावथाव दं नोंथांमोना निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय दा नोंथांमोना सिगाङाव भिडिअ एन्ट्रि मोननाय नुनो मोनदों मोनसेया जाहैबाय इउपिपिएलनि रनजित बसुमतारी अर्थात इएम रनजित नङा होमबा जायखौ बुङो जों फेरेंगानि बा अर्थात इउपिपिएलनि खिजानाय सानैसो माने गुन्दागिरिफ्रा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनायखौ जों नुनो मोन्दों दा बाथ्राया मारै मा जालांमारदों थारैनो फुल भिडिअखौ जोबजासे नायोब्ला जों निश्चय बुजिना लानो हागोन आरो मोनसे जाहैबाय सेकेन्ड एन्ट्रआव जोङो गोबां स्टुडेन्टफोरजों बा टिचार जिथुनाखि मोनसे नेबिदिता इउएन एकाडेमिनि टिचारजों स्टुडेन्टफ्रा दाङाबाजि जानायखौ जों नुनो मोन्दों आरो बेजों लोगोसे जोंहा बोसोरथाम बोसोरब्रैसो जानाय सासे टिचार आइजोआ फोरमायना होदों बोरै थारैनो गोरोन्थिया सोरनिमार आरो बै डकुमेन्ट्सफ्रा अरिजिनेल ना डुप्लिकेट ना नोंथांमोना फुल भिडिअखौ जोबजासे नायोब्लानो निश्चय बुजिनानै लागोन होननानैसो आं मिजिंथिबाय दा आं बारा गोलाव बाथ्रा बुंनो सानला नोंथांमोना मोननै भिडिअखौ फुल जोबजासे नायनानै निश्चय बुजिनानै लादो बिनि उनावसो नोंथांमोना जोबथारनाय कमेन्ट सेक्सनाव फोरमायनाय जाबाय आरो नैबे आंनि सेकेन्ड चेनेल गोदानखौ नन बिटिआर सनेटखौ जायफोरनो साबस्क्राइब खालामाखै बा सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला बे अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो दाबायनानै लागोन होननानै आं निश्चय आसा खालामदों जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड होनायफ्रा नोंथांमोना हथार करे मोनहैनो हायो जेन आरो नोंथांमोनानो फार्स्ट खेब बुजिनानै लानो हायो स थेंक इउ स माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन दुर्भाग्यजनक 12टा बारनायनि उनाव 12टा बिदिनो 7-8 मिनिटआव दुर्भाग्यजनक इउपिपिएलनि माखासे सोद्रोमाफ्रा जोंनि नायगाव ओनसोलाव फैनानै जोंनि नायगाव एरियायाव इसिबां जों फ्लेट मैयासो खादोंमोन जे हाग्रामा महिलारि सारनि निर्देशआव जोङो सासे बिपिएफ इउथनि सोद्रोमा हिसाबै जोङो फ्लेट मैयासो खादोंमोन जोङो बहुद दिन गोबाव जाबाय गुबुन राजनिति दोलोआ खाबोदोंब्लाबो जों खाबोआखैमोन खिन्थु मैयानिफ्राय जों खादों बे खानायखौ दिनै माखासे इउपिपिएलनि गुन्दाफ्रा फेरेंगानि फिसानाय ना मा जों बुंनो रोंला दिनै जोंनि बिपिएफ राजनिति दोलोनि नांगोलनि फ्लेट सिम्बलखौ ओरैबायदि दानसिनानै गालांबाय बेजों लोगोसे नांगोल फ्लेटजों लोगोसे गुबुन राजनिति हान्जानि फ्लेटबो दंमोन बेयाव जेरै कंग्रेस दंमोन जेरै बिजेपि दंमोन बे बिथां राजनिति दोलोनि फ्लेटखौबो दिनै दानसिनानै गालांबाय आरो जोंनि बिपिएफनि राजनिति दोलोनि नांगोल फ्लेटखौबो बिसोर दानसिनानै गालांबाय दुर्भाग्यजनक बेबायदि खालामनो नाङामोन दे राजनिति दोलोआव जिखि राजनिति हान्जाया जिखि फ्लेट लायालासे राजनितिखौ लोब्बा लाखियो बे फ्लेटजोंनो सिनायथि होयो बे फ्लेटखौ बेबायदि खालामनायनि थाखाय जों नायगाव इउथ बिपिएफनि सासे गोख्रों जोङो आइसि हिसाबै जोङो ओरैबायदि दुखु मोनदों बेबायदि खालामनाङामोन जोङो गारि नाम्बारखौ मोनदों गारि नाम्बारा जाहैबाय बलेर' गारिया बलेर' व्हाइट कालारनि S9874 बे बलेर' गारिनि नाम्बारा दा बिथांमोना बेबायदि जोंनि ओनसोलाव बेबायदि खालामनाया बिराद दुर्भाग्यजनक जों माब्लाबाबो रावखौबो जोङो राजनिति दोलोनि हान्जाखौ जों अननाय खालामाखैमोन बा रावखौबो जों बखियाखैमोन बेबायदि जोंनि इउपिपिएलनि सोद्रोमाफ्रा दे जोंनि बिपिएफनि नांगोलखौ बेबायदि दानसिनानै गालांबाय आरो बेजों लोगोसे बिजेपिनि पदमफुल बिबार सिम्बल लोगोसे कंग्रेसनि आखाइ सिम्बलखौ बेबायदि खालामनो थाखाय जों इउथनि गोख्रों सोद्रोमा बा गोख्रों लिडार हिसाबै जों बुहुद दुखु जनायबाय आरो जों ओरैबायदि सानबाय माने दिनै भटआ फैनो गोनां सेप्तेम्बर मासाव जानो गोनां भट बिसायख'थिया जोंहा बिटिसिनिया बेबायदि खालामनायखौ जों ओरैबायदि दुखु मोनबाय बिथांमोननि साननाय हनाया मा मोजां ना गाज्रि जों बेखौ बिराद दुखु मोनबाय बेबायदि खालामनो नाङामोन गोख्रों जोङो बेबायदि जुदि खालामनांगौब्ला जोङो थ' गारि नाम्बारखौ जों अलरेडि मोनखाबाय जों गाबोन थानायाव एफआइआर हैगोन फुङाव जेरैखिजाबाबो जों थानायाव एफआइआर हैगोन गारि नाम्बारा जाहैबाय बलेर' व्हाइट कालार S19T9874 बे गारिखौ जों ओरैबायदि गोख्रों जों मोनबाय आरो ओरैबायदि हब्रा लांदों जों होसोनानै गोसोबा दोखो बुग्लिनो हायोमोन जोंखौथ' दुर्भाग्यजनक जों बिदि खालामनो साना खारन बिपिएफ राजनिति दोलोनि जोंनि मानाव गेदेर हाग्रामा सारा माब्लाबाबो जोंखौ मानसि बुख्रुबनो बिदि थिनाखै बा जों बावखुंग्रि समाजनि दनेश गगैरायाबो जोंखौ रावखौबो जेबो दाखालाम बिसायख'थि हिसाबै जोंहा देरहाखागोन बिथांमोना जेनगोनखौ मिथिनानै दिनै बेबायदि खालामनाया बुहुत गाज्रि जाबाय खिन्थु नेक्स्ट टाइम आरो बिदि खालामनांगौबा जोंबो मानिनाय नङा जों प्रसादजों थांगोन जों नोंथांमोनखौ जेबो खालामनाय नङा जों बिराद दुर्भाग्यजनक जों दुखु मोनबाय इउथनि जों साफा सोद्रोमा जों बेयाव इउथ अफिसाव थाग्रा गासिबो
लिडारजों लोगोसे केडारफोरजों दङ जों दुखु मोनबाय जों गाबोन एफेरगोन बे बलेर' गारिखौ गोजोन्थों जै बिपिएफनि खुलुमबाय बे जाहैबाय निबेदिता एकाडेमि इनस्टिटिउट क'क्राझारनि बियो बेयावहाय आङो माने 2023 निफ्रायनो बेयावहाय टिचार हिसाबै आङो फोरोंगासिनो दंमोन बेयावहाय बिनिफ्राय जाहैबाय माने सार्टिफिकेटनि बेलायावहाय इसु आरो सार्टिफिकेटाहाय माने सार्टिफिकेटा जा बोर्डजों लिंक जानाय एफिलिएट जानाय बेसो थानांगौ माने रेजिस्टारावहाय माने बिदिसो थाजोबखायो नालाय ओमफ्रायो फिसाबो जोंनिया बिदिनो एडमिशन फिसा 6,500 लायो माने बेबो आवगायावहाय आं फैजेनबा 5,500ल'मोन बिनिफ्राय दायो 6,500 लाबाय बिनिफ्राय मान्थलि डिउ फिसाथ' 1,000 बे जेबो नंला ओमफ्राय रेजिस्ट्रेसन फिसाहाय बिनियाहाय आवगायावहाय आं फैजेनबा 2,000 लायोमोन ओमफ्राय दा 3,000 थाखा लालायबाय माने बारायबाय थायो आरो बे बुस्थुआ ओमफ्राय फर्म फिलापआवहाय 11,000 लायो 11,000खौहाय जेन'बा फर्म फिलापआवहाय माने एफा बुरजा लाखो जुदि नोङो गभार्नमेन्टआनो एप्लाइ खालामनो हायाबा बिनिफ्राय आरो नोंना बोर्डनिफ्रायनो जुदि सार्टिफिकेटआनो फैयाबा अब्ला नों मारै 11,000 गाहाम फैसा बिदि लानो हाखो बेबायदि आरो दे सार्टिफिकेटखौ फेक होननानै बुंदों जेरावबो एक्सेप्टेबल नङा होननानै दाथ' बेखौनो बुंनो हाबाय एक्सेप्टेबल नङा माने स्टुडेन्टफ्रा जोंनियाहाय पास आउट जानानै थांनानै बे माबायावहाय हस्पिटालावहाय ट्रेनिंनि थाखाय थाङो बिनिफ्राय ट्रेनिं जोबखांबा बिसोरो माने माबायो एप्लाइ खालामो जबनि थाखाय दा बे जबावहाय बिसोरनि सार्टिफिकेटखौ नायनानै माने मिनियोनो बेबायदि आरो मिनियो बिनिफ्राय मा सार्टिफिकेट जाखो बेलाय बबेनिफ्राय फैनाय नोंसोरो बबे इनस्टिटिउटनिफ्राय फैनाय नोंसोरो बिदि होननानै सोङोनो माने स्टुडेन्टफोरखौहाय स्टुडेन्टआ माने आंनो इनफरमेसन हरो मेम जोंखौ बिदि खालामदों होननानैहाय बे आरो माब्लानिफ्राय बेबायदि सोलिबाय थादों माब्लानिफ्रायथ' बेथ' इनस्टिटिउटआ आवगायनिनो 2006निफ्रायनो दं होननानै मिथिनो मोन्दों हलेबा आङो 2023निफ्राय दं आरो जायफोर बेयाव फोरोंनानै थांखानाय माने बिसोरबो भेलु गैया सार्टिफिकेटआ बेबायदि होननानै खिथालांखानायमोन आरो बे हलेबा आं इमान डिटेल्सआवहाय बेखौ नायनाय जायाखैमोन दाख्लैसो 2 इयार्सनि कर्स बेबायदि लाबोसिगोन बे गभर्नमेन्ट एप्लाइ खालामनो हायो होननानै बुंनायावसो आङो बेखौहाय मोजाङै रिसार्च खालामनानै नायदों आरो बे 2 इयार्सनि कर्सखौबो ओमफ्राय बे जा गथ'फोरनो जे सार्टिफिकेट होगासिनो बेखौबो आङो रिसार्च खालामनानै नायनायाव आं मिथिनो मोन्दों कि माने बे जे सार्टिफिकेटआ बियो माने बोर्डजों जेबो लिंकआनो गैया गाव बेखौहाय माने कम्पिउटाराव बा गावनाव सेभ दंखायो जानांगौ बे बुस्थुफ्रा लिरनायफ्रा बेखौ खालि गथ'फोरनि नाम्बारखौ चेन्ज खालाम बियो होगासिनो माने बे सार्टिफिकेटखौ बेनो बेफोर गासैबो खिलिमिलिखौ सोर खालामगासिनो बेथ' खिलिमेला बेयाव सारसो प्रबिर घोष बियो मा बियो इनस्टिटिउट बेयो जाय बिना हेडआ माबायाव दङ रङियायाव रङियायावबो दङ उदालगुरियावबो दङ मोनसे बिनिफ्राय गसाइगावबो दङ ओमफ्राय बे क'क्राझारावहाय आरो बेखौनो बायदि सारानो बियो प्रबिर घोषआनो खालि आंथ' बेखौल' मिन्थियो गावखौल' मिन्थियो खुनु माने इनफरमेसनखौनो होखायाखै जेब्ला आं स्टार्टिं बाव मावफैदों बिनिफ्रायनो माने जेबो खिथाफेराखै कि आंनि सार्टिफिकेटआ बेबायदि एफिलिएट जानाय बेबायदि बर्डनिफ्राय आंनि सार्टिफिकेटआहाय फैयो बेबायदिखौनो बेयो जेबो खिथाफेरखायाखै आं दासो बेखौहाय आं हारसिं रिसार्च खालामनानै मिन्थिनानै आं दा गथ'फोरखौ माने जाय ट्रेनिं लागासिनो जायफोर माने आरो ट्रेनिंआव थांगोन बिसोरखौहाय माने आङो खबर हरनाया बेनो आरो दा टिचार हिसाबै स्टुडेन्टफोरनो मा लुबैयो नोंथाङा आंथ' बेखौनो लुबैगोन कि दाबो मोनसे बे भार्सिनिटि कमिउनिटि कलेज बेजोंहाय जे बियो लिंक आप जाबाय होननानै बुंदों ओमफ्रायो आंथ' नायदोंमोन बे भार्सिनिटि कमिउनिटि कलेजावहाय मा कर्सफ्रा दङ बेखौहाय दा बे कर्सआवबो आङो बेबायदि बे एनएमखौ नुवाखै आरो आङो बेखौहाय आं लुगैगोन कि गथ'फ्रा माने बेबायदि जाला मोनला मिथिया गारा बिदि एडमिसनखौ दा लाफैथोंसै ओमफ्राय बिनिफ्राय आरो साराबो माबानांगोन कि जा बर्ड गाव लिंक खालामदों जा कर्सआ नंगौ बे कर्सखौनो बियो होथों बेयावहाय बेबायदि आरो आंनियाहाय ओमफ्राय जा गासिबो आं जेब्लानिफ्राय स्टार्टिं दङ स्टुडेन्टफोर आं लोगो मोन्दों बिसोरो गासिखौबो बै बर्डजों लिंक आप जानाय सार्टिफिकेटआ बेखौनो मोन्थों बियो गथ'फ्रा आंनि स्टुडेन्टफ्रा बेबायदि